गंगा जीवन सरस्वती आइमा फिना शांति आइमा शांति मोना शांति जानानै दिनैनि गोथार साननि सैथो त्रिसाल मानि मागो दाननि दिनै 27 तारिखनि रुबिबार बारनि फुंबिलि समाव नों बिमा दिनै सोरगाव दंना मैजा दंना फाथाराव दंना अरनबारियाव दंसै कैलास हाजो मानन्द हेमालय पर्वत सात दान्दालि खानाय दै महरै बे मुलुग संसाराव सानफ्रोमबो दिनै मुंनानै गावसा गावसिना लानानै जिराय जेरै फुंखा फुंखि बिलि बिलि मालि खेतनो सागर सागर जानानै दंसै नै आइ बे नुनो मोना खोनानो मोनाब्लाबो नै दिनै सिमेन चापरि गामिनि नौनारि बिफाफ्रा दिनै खौसेथि गोथार गोसो लानानै बिमा सासे बिफा सासे फिसा महरैनो दिनैनो आगान सुरलांनो हागोन होननानै बिनि थाखायनो मानि थाखाय नै आइ बिमा बाहायनि दिनै देवसिगिरि दिनै नोंनि फिसा दिनै फोरखौथि लानानै रायजो राजा दिनै गासैबो गथ' गथाय गिदिर उन्दै दिनै सोरगोआव सान अखाफ्रा दिनै बाय बोराय जौ बिबान न'खर बिबान मैदेरफुरियाव हाजो हायेन हाग्रा बंग्रा मानसि दुमसि गासैबो दिनै दैमा दैसा गासै साखियाबो लानानै मानि थाखाय नै दिनै गाननाय जोमनाय आसान खेरा गहेनाफोर दिनै गोदो गोदाय सैथो मैगानिसिम मायाजों सिरिनाय गालांनाय बिमा बैसोमुथि बिखानि दिनै बिफांनि लाइफांनि फिथाइ सामथाइ थालिर हाथा गय जरा फाथै जरा आफेल आंगुर प्रसाद मुथा जोंथि सेरां लारि बाथि धुप दाना सावनानै मानि थाखाय दिनै रेबें रेबें दिनै बावथाय बावनानै होफैदोंसै गंगा देबि दे बाहायनो दिनै थिनि बोसोर थिनि रात जेरैबायदि खेराइ फोरबो खुंनो होननानै समाय खेरा लानानै दङसै माने नोंनि आंगो दिनै फिसाफ्रा दिनै बिनि थाखायनो दिनै जोबथा दिनै खेराइ फोरबोआव दिनै सोरबाबा ना बेदर जानानै सोरबाबा खालाय दैफोरनि सुवाथि जानानै दिनै आगान सुरनानै गारला गुरला मुनुसुमै आसाफोरखौ बे नों बिमानि गोथार सान्थिजोंनो सारस्रां मोजां खालामनाय लोगो लोगो गासैबो दिनै साखोला दिनै सानजा सोनाब साखोला गासैबो दिनै सान्थि गोथारनि सा खालामनो मोनगोन होननानै बिनि थाखायनो नै आइ बिमा दिनै खुमारि गंथामाव गोथार दिनै बैराथि साथाम लानानै आलो आलो दिनै बरायनानै लानो थांनो सानदोंसै बिनि थाखायनो आइ बिमा दिनै नै नोंनि मुङाव दिनै नैबे दिनै फारौ गुफुरथिखौ नै नोंनि आंगो दिनै फिसा मिनि सोरगोथियानो आलो आलो दिनै बिमानि मुङाव गथायनानै हरनाय जासिगोन आइ बिमा दे आजावनो लानांगोन बेजोंनो लोगोसे आरोबाव नैबे नोंसोर दिनै बांखाजानाय नोंनि आंगो फिसा दिनै सोरगोथिखौनो देवसिगिरि महरै दिनै फोजोबनानै दोननोसै बिनि थाखायनो नों बिमाखौ नैबे नोंनि फिसा दिनै सोरगोथिया जाया लोंना दिनै उदैयाव उनफानि गामियाव मोदै खुगा फोदेर दिनै लानानै दान्दिसे समनोबो नेनानै दंसै आइ बिमा नोङो दिनै बार महर अर महर दै महर जानानै नोंनि आंगो दिनै फिसा दिनै सोरगोथिनि जिउ जाजोब थानानै नैबे खुमारि गंथामाव आलो आलो नैबे गोथार गंगा सान्थिखौ थगायाजासे फोलायाजासे आलो आलो दिनै गथायनाय हरनांगोन होननानै नै आंबो दिनै जानांगौ लानानै नै आइ बिमा जोङो दिनै मान लादोंसै दे आइ बिमा नोंखौ खाम जथा सिफुं सेरनानै देंखोजों दान्दिसे सम दिनै आर'ज दिनै हांख्रायनाय जानोसै दे आइ बिमा गंगा देबियाव
Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ
사람들, 악을, 비난을, 예약과 나라의 밖을 문화를 공실지 खर्मखा गाव गावबागावनि गियानजों गुनजों बोसोनजोंसो बे रायजोखौ लाबोनो हागोन बेनिखायनो बिराद मोजां मोनदों आंनिफ्राय जे रायजोफ्रा जाय फाराफारि गाव गावबागाव नोंनि आंनि खालामा जासे बयबो नुजाफैनानै बे बाहागोआव नुजाथिफैनानै जाहाथे बयबो खौसे जानो हादों आरोबाव फैबाय थानाय दिनावबो बेबायदिनो खौसे जानो हाबावथों आंनिफ्राय माने गोसो गोरबोजोंनो माने बोर आशीर्वाद होलांबाय मोजाङैनो मोजाङै हारि धोरोम आसारखान्थि बर' हारिया जेब्लाबो जौगासारनो हालांथों रावबो गाहायाव दाथाथों जेरैखि जाया मानो नांलायनानैबाबो बुलायनानैबाबो बा माबा मोनसे गावजों गावनो अनलायनानै सायाव नङाबाबो सिङाव अनलायनानैबाबो जों रायजोखौ लाखिनांगोन धोरोमजों माखासे खर्मजों माखासे राजनितिजों माखासे राज उलाफादखौ खुंनो थाखाय जों बयबो आखाइ फोलावनानै होनांगोन
हाथाफोराव ज' जाहैयो सैमोन बेनिफ्राय बे बुहुम बालाबारियाबो रानसारनो लाबोनो हमदों जै जिब जुनार असाथि जानो लाबोदों बिफां लाइफां रानलांनो लाबोनो हमदों सैनानै नांगौ माने सेबनाय सेबलाय खालामनानै गोजौआव जोङो दाखा बोनानै अखा दामब्रा हाथावा सैमोन सेरसे बाना खालामनानै स' खालायदैफोरनो गोथै गोथां गेसाव गोथां लाङा सैमोन थखनसो बे बुहुम बालाबारियाबो सिदोमा जासैमोन जिब जुनार असानफोर साखि मोनाखैमोन बिफां लाइफां गेलेनाय रोखोमफोरा जोंनो फोथारजों गासिबो बिमा गंगाखौ लानानै जोंनि फरायसालिनि सोरगिदिं आरो बुहुमाव जेसेबांनाखि गाज्रिफोर दङमोन बेफोरखौ गासिबो सान्थि सारनानै फोथारगोन बेनिनो 18 शांति शांति 18 शांति ini cuma tusi dia bego maupun yang boga sebelum pertama dari ngomong
Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ
Ini mulai रायजोखौ हादरखौ रैखा खालामग्रा बिनि फाव सोलोखौ दिनै जोंनि देवसिगिरि बिमाबौआ बोसोरनि सोलोङै दिन्थिलांगोन माने सासे बेवारि गावहाय गोख्रों थुंग्रिनि सिबनो आखा फाखा बेनो जाबाय बाथौ बोराइनि फिसाज्ला राज
Terima kasih.
बर' कसारियाव गाव हायुं खुंथाइ जों बायजोआव मोनबाय बे खुंथाइनि खामानिया दिनैसिम सोरखारा मावफुंजोबनो हायाखै बेयाव खुंथायाव थानाय दैदेनगिरिफ्राबो रायजो राजाखौ गोजोन होनो हायाखै नांगौ बादि खामानि मावनो हायाखै बेखौ जाफुंनायनि थाखाय जोङो मा राहा लामा मोजां जागोन हायो बिनिसो जोङो एसे नोंनाव एसे बोसोन लुबैबाय
जोंनि जितु बर' हारिनि गेजेराव गावसा गावसि गावजों गाव एना एनि बेखौ फोजोबस्रांनो थाखाय जों आफादफोरा ज' जानानै खौसे मा राहा लाबा जोंनि खौसेथिखौ जों होनो हागोन गोजोनथिखौ जोंनि गेजेराव जों सावनो हागोन बेजों लोगोसे जोंनि खामानिखौ जों गोजौ खालामनो हागोन बिनिनो एसे बोसोन नागिरबाय गावनि रायजो राजाफ्रा फिसाफ्रा गाव नोंसोर दैखौ होनो बेवहाय फैयो फिसाफोर नोंसोर दैखौ बुङो बेखौ मानियो फिसाफोर नाथाय गियान गोनां गुन गोनां बोसोन गोनां मोनसिनाय सुबुंफ्रासो बै देरसिन बे देरसिन जालायनो नागिरनाय बायदि बायदियाव गावनानै थायो बायदि फिसाफोर एबारनिफ्राय देबायनो क्लास जागोन फिसाफोर देबाय बोसोरनिफ्राय मोजाङै खामानिखौ मावोबा फैबाय थानाय दिनाव साननैबो होनाय नङा फिसाफोर खावै खालामगोन फिसाफोर नाथाय दा जाय हाबाफारि जेरै न'खौ जेरै सिन खामानिखौ मावनानै देखायनांगोन फिसाफोर बिसोरो जमा जाबाबो जौनानै थांबाबो बे दै मोनसेखौनो ज' लोंनो नागिरनाय बिसोर दा नैबे मोनसे समावनो इनाव एसे राहा नागिरनानै जिहेतु हा खुरखानाय दैबाना गिलु बालु जोंनि ओनसोलाव बे गंगा फुजा होननानै एसे थाबथानोमोन थेवब्लाबो जायगा जायगा गोबां जोंनि मानसिफ्रा हाराहासि जागासिनो दङ बे बुरलुंबुथुर दैमाया खुरखानाया सिमेन बेफोरनिफ्राय जों बोरैहाय रैखा मोनगोन मा राहा लानांगोन आरो नोंनिफ्राय एसे बोसोन नागिरबाय बिदाय होनानै आलो आलो फोरबोखौ होनायाव फिसाफोर खालायदोंमोन पुरुषया सुबुं गोबां गुरुफ्रा सैथो गैयैयावनो बिमा फंबाया मानिनाहाय फिसाफोर फोरबोखौ होयो नोंसोर फिसाफोर नङा मानिदों मानियाखै नङा मा दं मा गैया नङा मा नांगौ मा नाङा नङा बबेथिंजाय थांनांगौ बबेथिंजाय फैनांगौ बेखौ गुरुखौ लानानै स्राय बुजायनानै बिदाय खालामग्रा हरबाय फिसाफोर बेजों लोगोसे फुजा बाथ्रा आइनाव नोंनि एसे बोसोन नागिरबावबाय आरो नोङो जिहेतु नोङो अन्तर्जाल नों मिथियो दाख्लै जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि 10 बोसोरसालि जथुमाव बिफानारि मन्थ्रि डक्टर नसबिगुआ बे दानसे खावसेनि गेजेरावनो जोंनि फंसेखौ मावफुंजोबनाय आरो 2020 बिसायख'थि खाथिना होबाय बेसेबां सैथो जागोन आइ बेसेबां जाफुंसारगोन नोंनिफ्राय एसे मिथिनो लुगैदों जागोन फिसाफोर थाबैनो नोंसिनि दिना फैगासिनो दङ दावहाखौ होनो फिसाफोर दावहा नांनानै फिसाफोर साखाफारा जानानै थादो देग्लाय बोसोरनिफ्राय नोंसोरनो जोबनाय खेराइनिफ्राय दावहाथिलिया जागोन फिसाफोर जोबनायनिफ्राय नोंसिनि बे दावहायाव जाय फाराफारि देरहानाय रायजो बुजायनांगोन होननानै बै सुबुं होननानै बुंनाय दंखायोना फिसाफोर बेनिखायनो बे दिना फैबाय फिसाफोर सरकारनिफ्राय दाख्लै बेखौनो होनदों आइ नोंसोरनो दावहायाव बिसोरनि दावहाथिलियाव हाग्रायावलाय नोंसिनि रायजोफोरा जुमाय मोननाय फिसाफोर गावनि रायजोनि मानसिफोरखौ मोजाङै बुंनानै हो फिसाफोर गावनि हारिया हारिखा गावनि जाथिया जाथिखा गावजों गाव फंबाय जायोब्लाबो राजखौ राजनिगाव दागाव फिसाफोर रायजोखौ लाबोनो थाखाय जों खौसे जानांगोन जों जमा जानांगोन जों गासैबो मोनसे जायगायाव थानानै जोंनि रायजोखौ सुखु गोजोन सान्थि संसार जानो थाखाय नागिरनांगोन होननानै गावनि रायजो राजाफोरखौ बुंनांगौ हिसाबै
खौसेथि बोर होलांबाय फिसाफोर नोंसोरो दिनैनिफ्राय दावहाथिलियाव दावहानि थाखाय आगान सुरदो रावबो गारगोन सम्पति दिनै एसे गावखौनो एसे फैसिगोन फिसाफोर खेंनानै खालामबाय फिसाफोर बेनिफ्राय खेराइ फोरबोखौ आरोबाव गुबुन जायगायाव हैनो ना दोनथ'नोसै बे जायगानिया जोब्बाय फिसाफोर बे जाहैबाय नोंसिनि बिफानि रायजो बेनिखायनो जों बेयाव बिदोंमोनहाय फिसाफोर नों सासे बिफा बर'नि हारि धोरोम आसारखान्थि बर' रायजोखौ खौसे खालामनोबा बोराइ बाथौजोंसो हागोन होननानै बे खेराइखौ खुंदों फिसाफोर अब्लासो नोंसिनि लामाया मोनसे जानानै थांदों नै बोसोर दुइ रादाव बेसेबांबो हालाय हाफाय दुखु खस्थ' बानायनांबायहाय फिसाफोर बिसोरो दिनैबोसो निरानिफ्राय नोंसिनि लामाया गेंबाय फिसाफोर जोब्बाय बे जायगायाव फिसाफोर रायजोखौ मोननायनि उनाव जेथियानोखि जोंनि आनजादा मोजाङै जाफुंसारो जोंनि हारि धोरोम आसारखान्थिनि गेजेरजों राजनितिक राजखान्थिखौ बर' जाथिनि थाखाय खामानि मावफुंलांनो हायोबा जों होगोन होननानै बुंनानै लाबानो जाबाय फिसाफोर नाथाय दा जेबो होनांगौ गैला फिसाफोर आनजादखौ होखांनानै उथ्रियोबा जों मोनसे जायगायाव होगोन आइफोर बेनिफ्रायसो दिनै लाखियो नाथाय बै आनजादखौ जों देरहानांगोन होननानै रायखांनानै लाबानो जाबाय फिसाफोर होनबाना खन्थ' देरहासिन मानसिखौ बेनो जानांगोन नाय हेफाजाब होनांगोन जों देरहाजोबनांगोन देरहानाय उनाव जोङो आरोबाव सरकारखौ सालायनो मोनफिननांगोन हानजाखौ आरोबाव सानजारि नोगोराव होनाय बायदि जों बेखौ गुबुन जायगायाव हायो नामा बेखौ जोङो गोदोनि बेजोंसो मुंदांखा बेजोंसो हारि धोरोम आसारखान्थि बेजोंसो नोंसिनि महर मुस्रिया जाखांनायगोन बै जायगाफोराव फिसाफोर नङाबा राजखान्थि राजखान्थिखौ सोलायनानै राजा जानानै रानि जानानै जेबो मुलाम्फा गैया फिसाफोर समाव गाज्रिबो मावनांगौ समाव मोजांबो मावनांगौ नोंसोर फिसाफोर बेनिखायनो जाथि हारि धोरोम आसारखान्थिनि गासैबो मुलुगनां फिसाफोरखौ नायनायखाय नोंसिनाव फाव सोरखारा नांनानै थायो आरो फिसाफोर बेनिखायनो बे खेराइ फोरबोजों लोगोसे नोंसिनि नांनायफोरखौ गासैबो रायजो राजाफोरनि बायदि रोखोमनि मेया गाज्रि सानफ्लांनाय गाज्रि बुंफ्लांनाय राव भाषा बायदि बुंनायफोरखौ बेवहायसो फोरनो हायो फिसाफोर अब्लासो बिपद आफदा गिदिर गिदिर खैफोदनिफ्राय बारग'गोन नोंसोर फिसाफोर बयजोंबो अनजागोन बयजोंबो बाख्नायजागोन नोंसिनि खामानि दामानिया जाफुंसारलांगोन फिसाफोर दिनैनि दिनाव जाय सुबुंफ्रा राजनितिक राजखान्थि रायजो जानो नागिरगोन बेनि थाखाय सरानि मालाखौ दोंसे दोंसे गाम्बारि सिलायाव होनानै गालांगोनहाय फिसाफोर रेडि जानानै था बोलो होनांगोन नों फिसा दानिया नोंनिनो गुदि फैदों फिसा नों बोलो होबासो बयनिबो बोलोआ रागोन फिसा नों बोलो होआबा बयबो जि उन्दुलांगोनहाय नोंसिनि राजखुंगुर राजगोरा रायजोनि मुलुगनां सुबुंफोरखौ नोंसोरो देखायनो हाया नालाय फिसाफोर बेनिखायनो बर' हारि बर'आ बेवहाय माथो जेबो गैया होननानै बुङोहाय फिसाफोर बेबायदिनो सिगिनानै होनांगौहाय फिसाफोर मा सिगियाहाय नोंसोरलाय गुबुन हारियाव अब्लासो गिखांनाय फैयोहाय फिसाफोर खौसेनो आवगायगासिनो दङ आवगायलांगोन गुरुआ 100 आब्दुलनि गोहोखौ होलांबायहाय सानसिनो नोंसिनि गुरुआ बे जायगायाव खेराइ फोरबो खुंनाय लोगो लोगोनो आलासि फैनाय लोगो लोगोनो सोरबाफोर खामानि मावखादों फिसाफोर गंगाया बुंदों बेखौ नों फैयोबा गासैखौबो आं बासायनानै होगोन फिसाफोरखौ होननानै बुंदोंहाय नाथाय बे फिसाया नोंसोरनो फोरमायनानै होलाङाखै रायजो राजाफोरनि खुगायाव सोरबाया सैथो बुंगोन सोरबाया असैथो
बुंगोन गाव आइ बिमा बुंबा आं माय नङा होननानै बियो दोननानै थांदोंहाय फिसाफोर बेनिखायनो फैबाय थानाय समाव आरोबाव बबे जायगाथिंजाय दै बानाया खुरखादों न'खर न'खर माइखौ लांदों बे लामाखौ खेनसे नोंसिनि गुरुजों आनजाद लानायबावदो फिसाफोर होनबाना देग्लाय बोसोरनिफ्राय बासायनांगोन दिनै एसे गाबोन एसे फिसाफोर बुजिदोंना फिसाफोर दै बानाया बबे जायगायाव फैयो फिसाफोर गावनि जायगाखौ थिनानै लायोबा रागा जोङो फिसाफोर बेनिखायनो गावनि जायगाखौ बिमाखौ बुंनांगौ आयै जों नोंनि जायगाखौ बायनानै लाबाय जों बहा थाबावनो जों बहा संसार जाबावनो नोंनो जोनोम होदोंमोन नोंनो सोरजिदोंमोन बेनिखायनो जों नोंनि लामायावबाबो जों न' लुनानै थानाय जाबाय आयै बिमा हाबा आयै जोंखौ बासायदो जोंनि फारसेथिं दाफैसै आयै होननानै खुलुमनानै बोसोराव खेनसे फोरबोखौ होनानै दानबा थानो हानांगौ फिसाफोर नङाबा देग्लाय बोसोराव खैफोदखौ जुद्ध दैमानि फैगासिनो दंहाय फिसाफोर देग्लाय बोसोराव सारन्था गांनै मोजाङै साबधान बेमार आजार गिदिर गिदिर खैफोदफोरा मोजाङै साबधान लामा सामा थांनाय फैनाय दावराव दावसि गावजों गाव दांलाय सुलाया मोजाङै साबधान फिसाफोर बे दिनखौ नुनायनि गेजेराव गोसोखांगोन नोंसोर फिसाफोर दे फिसाफोर माइयाव खबरनोसै गाम्बारि सिख्लाया मालाय हनै नोंसोरनो बर' रायजोखौ खुंनांगौ फिसाफोर देग्लायनिफ्राय आं नोंसोरनो सनानि खालाखौ होलांनोसै जाय खालाफोर दावहा नांनानै देरहानाय रायजोखौ मोजाङै बेंदो मोजाङै नायदो Songkong. Kay baba kon sini po. Baba kon. Baba kon. Sino ko? Gimana? Oh, orang mana ke? Na okay na. Sino dancer course kora. Ena photography kora. Freelance gole kiman loa? Freelance gole kiman loa? Ini per day 25 ko ini galo. 25. Ki kamera use kora itu? Ei kamera use kora na itu.